लोगोफोर happy रंजालि बैसागो ओमफ्राय नै जा माबायदि नायजेना नैया मारै बैसागोनिफ्रायनो मानसि बिदि थायो आरो सोरबा बैसागो मानसिफोरा माने आंनो सम गैयाना आंनिया दा रिक्रुटमेन्ट सोलिबायादो भर्ति सोलिबायादो तो ओंखाम जानो फैदोंमोन नेंनानै आं नै लांगा बुरना थाबाय बैसागोनि गस्ला होनांगोन ना दख'ना होनांगोन गियान गैला मा उरनानै थाबाय थानाय जाखो नोङो मालायफोरा गोदान गोदान गानसोबायथ' आङो नों गस्ला गोदान मोनाखै नोङो नों गस्ला गोदान मोनाखै खिन्थु लांगा गोदानथ' मोनदों नै लांगा माला लांगा गोदानखाय बे खेबसे आइया फैनायाव आइनिबो लाखिनोसै सोर आइया लाबोदोंमोन आरो आइनि दख'नामोन इयो मोजांथ' नांदो गाज्रि नाङाखैना मोजाङाथ' मोजां माया मोजां नङा होनदो जेबो गोदान मोननांगोन ना जोंहानि बैसागोआ एबार इदिनो बेयावनो थांबाय आरोना माने गामियावबो थांनो हादिया मानो होनबा जा गुबुलाथ' दाखालिबावसो हस्पिटालनिफ्राय फैदों नालाय ओंखायनो एसेबां ट्राभेल खालामनो होआखै आरोना इदि मानो होनबा निम'निया जादोंमोन नालाय इनिया बे साननैसोआ बेहा समानो गैया लोगोफोर बे गोदान भर्ति सोलिगासिनो आरोना कुकनि बारबारनि ओमफ्राय आरो सुइपारनि इदि बारबार गैया हि सुग्रा वासारमेन बेनि उनाव ओंखाम संनाय आरो हि सुनाय ओंखाम संनायफोरा ओंखाम संनाय टेस्टिं रुटि चिकेन मटन सब बनायगासिनो दङ गोथां बनायनो माया जालाबायनि माने बिराद सासेनिल' भेकेन्सि दङ आरोना सासे सानैनिल' भेकेन्सि दङ मानसिया फैदो 200-300 जन इदि फैदो आरोना 200-300 बेनिफ्राय मिथिखादो आरो जायफोरा एसे मिथिखादो जे फेल जाखागोन होननानै जानला मोनला संनानै थांबाय आरोना मालाबानो संनोनो रोंखायाबा मालाबाबो सङाखै मबाइलासो आजिखालि टप प्रायोरिटि ना सब मबाइल नायबाय थायो समानो गैया फरायनांगौ मबाइल नायनांगौ आरो ओंखाम संना बा बिमा बिफाया जानांगौ आरो हस्टेलाव थाबाबो हस्टेलाव मेस थायो मेसनि दारा जायो गाव बनायनानै जाया एक्सट्रा वार्क बेफोरबायदि रोङा आरो रोंनानै थानांगौ न'खरनि खामानिफोरखौ मालाबा बिमाफोरखौ बा बिब' बिनानावखौ हेल्प खालामनांगौ आरो एसेसो हेल्प खालामनांगौ हिन्जावफोरनिबो दङ हिन्जावफोरा माला संनो रोंसोगो सिख्लाफोरा फैसोदो फिसा फिसा 17-18 इयारनि माने गोरलै गोरलै गथ'फोरा आरो गोरलै गोरलै माने जोंथ' नुनायाव गोरलै गोरलै नाङो दा जों आंकोल जाबायना जोङो माने बाय बयस जाबाय नालाय जोङो दादै जाबाय नालाय जोङो फिसा फिसा नाङो आरो गथ'फोरखौ जों जाबाय दा 30 मोनहैबाय नालाय 16-17 बोसोरनि 18 बोसोरनि गथ'फोरखौ फिसा फिसा नाङो ओंखाम संनो रोंसोगो हिन्जावफोरा हौवाफोरा रोंथ्रा नोंबो रोङा गाथां दिनै सासे चिकेन एवदोंमोन चिकेन एवनाया एकदम हांगार गोदै गोसोम जाखादो र' डिसि साहबखौ डेपुटि कमान्डेन्ट थायो बोर्ड मेम्बारा इनो टेस्टिं खालामनो गारि लांदों ये क्या है चिकेन है तो क्या काला कोयला जैसे बना के लाया कोयला है क्या नहीं चिकेन पूरा जलाय खादा आरो लोगोफोर ना आंखौ बुंदों साहबा टेस्टिं खालामना नायसन लोगो जानोमोन नालाय जाया आं गोसोम हांगार गोमायाबो जालाबाय नों जादों दिनै जायाखै आं बेनि उनाव आरो माबायाबो रिक्रुटमेन्टनि नामाव चिकेनफोरा फैनायफोरखौ बेलेगाव इउज खालामालै फ्रिजफोराव सोना दोनो आरो बासिबा बेदर गोथांफोरखौ नोंसिनि खमसे खम 1 केजिसो जागौमोन दाख्लै बयनो लाबोनाय चिकेना फ्रिजाव सोना दोनदो अन्थाइ गोदै जाना दोङो अन्थाइ गोदै जाना दोङो बेनि उनाव जोंनि माबा टिफिनफोराव धाकोन मारिनानै सोना दोनबाथाय मोजाङै थायो आरो बिदिनो खुला सोना दोनबा अन्थाइ बिदि जाना थायो मेन जोंनि कुका जाय मेन चिकेन आखाम संग्रा बेदर बनायग्रा बियो हाथुरि लानानै थाब देबाय दा मा देरलायनानै बिनि उनाव नुनायाव अन्थाइ बायदि गोसोम अन्थाइ बायदि नांदो आरो चिकेना आच्छा ये खामनायखौनो सोनांगौ बेदरा थारमाने सिङाव बेदराथ' बाय माबा जायोना हालका डार्क ब्राउन टाइप जाया होमबा लकेलफोरासो जायो बयलार नङा बाय ब्राउन टाइपनि था चिकेना इनो सायाव आरो बरफनि लेयारा जाना दोङो सिंनि बुस्थुखौ गोसोम नुदोलै आं सानदों अन्थाइ गोसोम जागोन होननानै मालै बियो अन्थाइ ना मा देबे यादि होनबाथाय नङा चिकेनसो देबे यादिनो चिकेना माने बरफआव एकदम गथा जाना दोङो इखौनो संगोन इखौनो जासिगोन दा कुकफोरखौबो खारनो होयो रानिं खालामनो होयो रानिं खालामनांगौ लोगोफोर रानिं कुकनिया बारा नङा 1600 मिटारल' हौवाफोरनिया आरो हिन्जावफोरनिया 800 मिटार गोलैसोदोंना जायाखै गोलैसोदो सिख्लाफोरा गथ'फोरा गोलैसोदो आन्थुफोरा दालाबजोबदो हौवाफोराबो खानैसो गोलैनो दालाबदो दा माने नैयाव
बिराद सान्दुं गोसा आरो ना लोगोफोर सान्दुंआ ओरैबायदि गोसा हांखोनो लानो हाया ओरैबायदि गुदुं गुदुं हावा होयो लु सोलिबाय दङ लु सोलिबाय दङ आरो दा मा जानो दा आलु एवा खामखो फ्रिजनि दै गुसुदो सोमना हो बेनि उनाव धनिया बाथोन देना हो जानानै थांसै गोथावनो बेनिफ्राय नै थाइजौ गोमोनबो लानानै फैदो थाइजौ गोमोनखौ जानो नामा बेसे लादो इलाय 100 1 केजि 100 ग्राम जादों थाइजौआ 110 टाका लाबानो जाबाय उनाव तरबुजा केजि सेयाव 20 टाका 2 केजि जादों 40 टाका थालिया 60 टाका बुंबाय आरो 50 टाका होदों खायसे बाराबो लाना फैदों 12टा दर्जन मोनना 13टा लाना फैदों लस करा दिया दखानिया जानि खाथियाव फेमिलि दङ नालाय इसा माने हौवाया माबायाव थांदों आरो ना इलेक्सन डिउटियाव थांदों आरो थांब्ला हिनजाव हारसिं दङ नालाय ओंखायनो इसानोबो बाजारफोरखौ जागानो खालामना होफैनो गोनां जादों आरो ना बियो बिदि फिथाइ सामथाइफोरखौ मैगंफोरखौथ' माने हौवाफोरा थांबानो माने एकदम बुरजा बुरजा बायना गालांखायो आरो ना मैगंफोरखौ ओमफ्राय जिखुनु बुस्थुखौनो ओमफ्राय बिदि फलफोरा नालाय थबनो माने बायना दोनबाथायबो गोबाव जानो हाया नालाय ओंखायनो लाबोबाय थानांगो माने लाबोनानै होफैयो आरो ना माने जोंनि क्वार्टारफोराव बिदिनो खालामो आरो ना माने हौवाफोरा बिदिनो माबायाव थांनो गोनां जायो नालाय बिदि इलेक्सन डिउटियाव टिडियाव थ' बेयाव थांबाथाय हिन्जावफोरा एसे खस्थ' जायो आरो ना बाजाराव सोर थांनो ओमफ्राय नै दा आरो गरमबो सोलिबाय दं नालाय गथ'फोरा आरो एकदम लोमजागासिनो आरो ना थान्दा फ्रिज का पानी लोगोफोर सोमनाया माने ओंखामा गुसु गैयामोन आरो ना ओंखाम गुसु गैयाबा मा खालामगोन गुदुंखौनो संनानै फ्रिजनि दैल' हमनानै होबाय आरो गुसु साम' सोबनाय गिदिर जादों स्लबनो मासा जादों नै आलु भाजा ओमफ्राय आरो दुन्दियाजों बुद बाथोन नै थाइजौखौबो जायासै आं सोदांसिगोन दा मा नों ओंखाम जाखांना थाइजौबो जाब थाइजौ राननायानो सायावल' मोननाय नै सिनिल' मोननाय गोथां गोथां थाइजौनि सिजन गैयाना दा आइ दाखालि लामनाया मोजांमोन दखन मोनजोबनायमोन गोथां गोखै गede kata mita kemarin lihat आंथ' मोजां मोनो गिदिरखौनोसो जायाना आरो खुदुनो ini baik दै मोनसे मोननाय बिगुर जिरनाय गिदिर गोजा नैबे नैफोर बिगुर बोज्रिनाय गिदिर नैफोर जाबाय sih kata mita जों ludang nasi आरो मा खालामनाय जादों बिलाय गुदलु मा खालामनाय जादों बियो मा खालामदों बिखौ बाप्पा रे छत भी बनाने की कोशिश कर रहा हूँ और छत ही नहीं बन पा रहा है बार-बार ऐसे नीचे हो रहा है मैं फिट भी नहीं हो पा रहा मुझे ऐसे झुकना भी पड़ रहा है ऐसे मैं कैसे ऊपर करूँ यार लगता है मुझे और ज़्यादा वो बिल्कुल क्या करना पड़ेगा वो हमेशा के लिए वो चिपकाने वाला टेप लाना पड़ेगा यार In a video that was posted onto TikTok that amassed over 100 million views, this person can be seen recording their grandfather, who is 109 years old, playing with his granddaughter, and yes, to prove that correctly, 109 years old. The Lang Foyai was a Buddhist monk that was born in Thailand back in 1913, and his granddaughter had their first videos of him on social media, and they ended up going viral all over social media, and everyone thought these videos were fake, but these are actually real. Being 109 years old, he had a lot of health problems. He was blind, could not hear very well.
And a video was posted on this person can be seen recording their grandfather, who was 109 years old. Okay, bye, Tata. Don't you dare touch our daughter. I'm sorry. We thought you wanted money like the others. But this won't work. Our daughter had the same one. Cái sao? Parents, I thought you were becoming an educator. Hello, daughter. Forgot who raised you? You know, go clean up the cages. Kaya ka tahu mana ribi. Malay pada man bye bye. Pada mana ni ne soy ta jasigan. Malay duge hamane deadla dele hang bye. Vậy nó đây, dừng nơi có hả? Horek mal ni kan tu. Goslam ini. Goslam ini, हमारे घर. 100 taka ni horek mal.